स्वायत्त शासन खालायजा हमानि स्वशासित जिला परिषद हमानि अमन रक्षा खालायनि बांगै हिंगा ताबो एडीसी इलेक्शन फाइसक फाइका ताबो दिनै हंका 20 तारिख 26 तारिख बसकां एप्रिल मासनि 12 तारिखआव भोट होनाय आरो जागावसि सभा ताबो जों जतन सभा नखालायजाखि सालाय सभा नखानानि हिंगा ताबो भोटनि माध्यमेसि सभा नखागै त्रिपुरा थाना कप्लाय माने तमा त्रिपुरा मथा जिनि त्रिपुरा सारनि मथा बा त्रिपुरा सारनि पार्टी त्रिपुरा मथाना पायर खामाने त्रिपुरा सारक पाइचा पाई कप्लायङै निजे निजे कप्लायङै जों जिनि अधिकारनो जों आदाय मा खालायसिनाय कक इंराजि बे कायसा कक दङो जे हिस्ट्री रिपीट्स इटसेल्फ इतिहास ब गारिनि चाक्का गुरि मा हाय इतिहास हाय गुरि गई फायो गाताबक जों हयतो जों जेटा चिनि हा कमामानि चिनि कक कमामानि चिनि तंग चामुं कमामानि बहाय हाय ताबक जों मानानि जुग फायखा हायनि बाङै ताबक जों थानसा खायै त्रिपुरा मथानो ताबक जों बीजेपी फो कम्युनिस्ट पार्टी फो कांग्रेस फो हि हलायनायनि समय गदैखा तमाने हमाले जों हायसो कमुङै तहा हायनि बाङै जों थानसाङै जत मिलिगै जों भोट रगै जों कप्लाय मांनाय हायनि बाङै तिनि आरो जारा फाइनेर 100-150 जना जांमानि जों शुधु अरनिगो आसुक तंनाया ताबक जानजा न थांका हांके खाना सनि जखन समय मापर हांके ताखुक बुखुक दायति गुस्ति बायाचारि जतनो नमा थानाय जे ताबक जों निजारानि बिसिङाव खागजाग्लायै बागजाग्लायै तंखाय चलिया जों जत थानसाङैसो ताबक जों त्रिपुरा माथाव भोट रगै जों कप्लायङै जेनो माथायनो जों आदाय मा खालायसिनाय आइबि इनके कामान दा मल्लम मैखे जुद्धरलाय ताबो हंगे याक्सि बेसे भोट रगैसो जों ताबो जुद्ध मारलायसिनाय सभा मान खालायसिनाय एका बन रखायसे गोबां को अंखेसे जों पाइलहा हाय हमानि कक्सि हायनि बाङै आइबि अंगे त भोट ओ बैलेट पेपर सापा मारगो ताबो हाया ताबो अंके इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन सकपाइका आइबि निरक मारखा ताबो आर जागाव टिप मारनाय टिप रगै अरनिगो ताबो 11 जना प्रार्थी दङ दो 11 जना प्रार्थी 11 जनानि बिसिङाव खरकसा बाथांगे 10 जना आङै मानो महारानी चालागांगो अरनिगो जत पार्टीनि ताबो बीजेपी होंदी त्रिपुरा मथा होंदी CPIML हो RSP कांग्रेस IPFT निर्दल हमारे टोटल मिल गई प्राय 10-11 जना प्रार्थी होनाय 10-11 जना बिसिङाव चिनी प्रार्थी चिनी सिम्बल तो मांगनाय बन नायथुगै हम त्रिपुरा मथा पार्टीनि सिम्बल तो आनारस पार्टीनो आनारस चिन्ह बन नायथुगै 10 जनानि लिस्ट से बन नायथुगै आरो जागा टिप रगै भोट रगै कप्लाय मांगनाय कप्लाय खांखाय ताबुक जां सामानि जे राजनैतिक अधिकार जोंमाय आङै तमानि ओ 2016 विलेज कमिटी इलेक्शन थामनि परे ताबक 10-11 बছर थाका विलेज कमिटी इलेक्शन विलेज कमिटी बा ग्राम पंचायत जारा प्रधान जारा चेयरमैन नाय जारा मेम्बर नाय ग्राम पंचायत जे प्रधान विलेज कमिटी जे चेयरमैन बन आरो चीफ मिनिस्टर विलेज कमिटी नखेतमा साजा लोकल गवर्नमेंट लोकल सेल्फ गवर्नमेंट स्थानीय सरकार हजाक हानि मंग तब एडीसी इलेक्शन तो तब 12 तारीख अंगनाय बनी परे जून मासे तब एप्रिल मे जून मासे हंका विलेज कमिटी इलेक्शन में ओ विलेज कमिटी इलेक्शन हंका तब निर अर जारा तंगनाय निरंग चेयरमैन नाय निरंग मेम्बर नाय निरंग ठीक खायनाय बर जागा लामांनाय बर जागा पुखरी खरजागनाय सोबा तमा बेनिफिट मानाय निरंग ठीक खायनाय गताब महाराजा साख्लाय माने कहंका हाय जे तब उ जे जिनि राजनीतिक अधिकार जों गत
10-11 বছর মাইয়াং তো মানি বন আর হাইকোর্ট কেস রখা ত্রিপুরা হাইকোর্ট শাখা গত 2025 नि डिसेम्बर मास बिसंगनो ओ इलेक्शन मार्क खालायनाय अर्डार रजाकमानि पर्यन्त स्टेट गभर्नमेंट बीजेपी गभर्नमेंट बन इलेक्शन खालायरलिया ताबक ओ केसनो सुप्रीम कोर्ट तलां थांगा चिनि महाराजा ताबक सुप्रीम कोर्ट माने तमा चिनि देश हनि चतनि से कुचुको कोर्ट बनि परेते कोनो कोर्ट करिछा सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया ब आदेश रखा जे जून मास ने बिसिंग ओ विलेज कमिटी इलेक्शन मा खायनाय माने चिनि राजनैतिक जो अधिकार दं मानो कोनो मा रसिनाय तब जून मासे तब एप्रिल एडीसी इलेक्शन जून मासे विलेज कमिटी इलेक्शन अंगनाय ओ विलेज कमिटी इलेक्शन जों पायै दिप्रामथा पायै निरंनो चेयरमैन मेम्बार ngै बर जागा तमांग नाय बर निरन सिद्धांत माना नाय आर जागासी चिनि हा चिनि शासन स्वशासित जिला परिषद माने आप्रचि जों माइनाय बनि परे ताबक जो जनो चिनि हानि अधिकार रयांग तो माने लैंड अलॉटमेंट रनि चिनि जे सांस्कृतिक अधिकार रयांग तो माने बन के तो स्टेट गवर्नमेंट से रनाय गवर्नर से रनाय हाइनि बाङै 2028 ताबक 2028 अंके विधानसभा इलेक्शन फैनाय ओ विधानसभा इलेक्शन त्रिपुरा थाबो हाय ताबो महाराजाबो बासागै बन कप्लाय खालायै बन चिफ मिनिस्टार खालायै त्रिपुरा थानि बरक आरो सरकार गठन खालायै ओ जे रयांगै तो मानो आप्रचि जों आदाय खालायमासिनाय महाराजानि कहगा हायसि जे जों चिनि बरक गत 75 बছর माइयांगै दंखा बन वाइसा चान्स रखा हंकाय 5 बছর चान्स रखा हंकाय 5 बছरनो ओ जे लैंड अलॉटमेंट खालायनायनि सांस्कृतिक अधिकार भाषानि अधिकार मन आइन हिसाबै सुनाय कलांगमानि परे अम चिनि बरक दफा जुग धैर्य नव माइन थांखिनाय ताबक जों तो हयतो अनेके बयस संबायचा हयतो चिनि बयस जों नांलियाफानो हमान किन्तु चिनि परवर्ती जारा बसाबतै बुसु बथाय फैनायाव बरनि भबिष्यतनो नायै अम हायका थानसाङै जों सरकार गठन खालायमा कांकेसि अम जों मासिनाय हाय हमने कक ता महाराजानि कक बसा जों जत सामोन महाराजानि बसात महाराजा बनि तंनानि चानानि नुनानि कोनो असुबिदा करै हायफोर बनि दफाना बनि जातिनो हाजामनि बाङै बामथाय के सैक्रिफाइस खाय दंफाय गताबक अनेके लेंलाइक जाक तबक अरनि ता दिनैनि सभापति जुगेश बाबु रिटायरमेंट थांजाक आंबो रिटायरमेंट थांखा ओमफ्राय ताबक कहंखाय आदिनो महाराजा सा जोंनो सोंता निरो बुसु बसर थाना मुसु केबा साका आंले 90 बसर थांगाने मुसु आंले 100 बसर थांगाने मुसु केबा 150 बसर थांगा मुसु ओमफ्राय महाराजा सामानि कहंखा हाय जे आंबो मा साका बोसोर बसर थांगाने मुसु बोसोर बसर थाङै दं बकनो बेपारिया नों तमा खालायखा बसि इम्पर्टेन्ट नों 100 बसर 200 बसर बा थां दंदि किन्तु नों निजेनि बाङैबो निजेनि बसाबतैनि बाङैबो निजेनि ताखौ बुखुनि बाङैबो नों मुंसा खायलांमाया हंगा आमा थाङैखौनो लाभ करै महाराजा नायो जे ब जे कथां दंफ्र कथां दंसा चिनि त्रिपुरा सानि बाङै चिनि दफानि बाङै बा एक्टिसु खालां थाङानि बाङै जाहाथे चिनि दफा यगथों उद्धारथों हानि बाङै मवासबै बताबो अरनो खरां फैसा दंफाय गताबक महाराजानि अंगै त्रिपुरा मथानि अंगै आं बाहायनो अनेक बोसोर चाकरि खालामनानै परे रिटायरमेंट थांमानि परे महाराजानो साका नोंआनो लगेरदि आं मनो ककबा रखा जे ठीक আছে आं जे
ayuk tong sang mun no logorai ma thang snai logor sinai homani bangi tabo nirau bai thereng laioi orno phai ma sa phaika tabo ornigo taklai 2026 so ADC election nai o ADC election ni kaisa candidate hisabe 28 ta seat dong Tripura ADC election tabo 28 jona member tabo election basai dong na প্রত্যেকটা কনস্টিটিউয়েন্সি গো 10 জনা 11 জনা খেলা ক্যান্ডিডেট দङ 10 জনা খেলা খাঙ্গায় 280 জনা দङ একা মহারাজানি ক্যান্ডিডেট যত জায়গানে রজা অনেক সময় অনেক কনস্টিটিউয়েন্সি গো সালাইও যে ও কনস্টিটিউয়েন্সিনি ক্যান্ডিডেট ও কনস্টিটিউয়েন্সিনি বরক nga নাংনাই লোকাল বরক nga নাংনাই অনেকা সালাই দङ চিনি জাতি সিংা নাংনাই Jomatianga nangnai, Rianga nangnai, Mok ngani nangnai, Chakmangan nangnai, ni sai dong. Bono no mas hago je, जों जत मोखां नायनो खांदो जों जत थानसासै जों तिप्रासासै ओमफ्राय अन्य जायगानि फायबो अरनि फायबो दाबो जों लुका सम्राट जामातियानो मियाफ्रा जों नमिनेशन पेपर सबमिट खायले पेमेन्ट फराय लामाव मालाय लेखा तेनुबो मालाय आरो अमरपुरा स्क्रुटिनि उनत मजागाव मनो संगा बाहाय दं काहां करंग दे दं जेब्बो सागा आने तो सरी तो बेसी हासा हाथालिया आं मुसुक जा केतमनि आना हायनो पार्टी निर्देश रवे आं मा बासाका इ साता अंका ताबो बननो गत 5 বছর ধরে ब अरब महारानी चेलागांनि ब निर्वाचित कायसा प्रतिनिधि ब अरनि एमडीसी अंका अर एलाकानि डेभलपमेन्ट जदि ताबो बीजेपी सरकार नायतं खांखाय अमत माताबारी ब्लॉक नि अंदर माताबारी ब्लॉक नि अंदर ब एमडीसी से ब जाफा खायजों ब बीजेपी फा खायजों कांग्रेस फा खायजों सीपीएम फा खायजों ब तो चीन बरं नि एमडीसी प्ले बनो तो बीजेपी बनो तो अरब माताबारी ब्लॉक नि बीएससी चेयरमैन खायमा खामो किन्तु खाया बियांग विप्लव घोष ब एमडीसी बंगिया एमएलए बंगिया बनोसी बीएससी चेयरमैन खायै रखांखबा बरा बबा फाइ नाय फेसिनाय बबा क्लाइसिनाय अम हायके गैप मंगलाय दंखा माने आरनि प्रशासन बाय सिनि बरा गोरोंलाय मैयांगै दंखा अंका डेभलपमेन्ट लिया डेभलपमेन्ट तो अंजानो ते आरनि गो सिनि बरा जे yok सानि कक जे अधिकार माने नि कक ओ अधिकार नि कक तो बरा साया ओके सरकार जखन खांखाय सरकार हंखाय वेलफेयर गवर्नमेंट हदल जने माने जनहितकारी सरकार बरा हंखाय बरं मनुष्यनि हाख्राय सामु मास मा तांनाय सरकारनि दायित्वसि दाबो अरनेव प्रेसिडेंट साफ्र बसाका नक ताइ रनायफो खिथाय नग रयांनायफो लामा रयांनायफो सामानि बराका सामाया अम मानानि बाङे अम जतनि अधिकार सरकार मास मारनाय तिनि पेंशन मारनाय तिनि सामुं मारनाय दुइ नुंजानाय व्यवस्था मा खायनाय इलेक्ट्रिसिटी व्यवस्था मा खायनाय इलेक्ट्रिसिटी तो कोई व्यक्तिगत भावे नाय मैया अर्थात तार संग तो कई फेमिया ब्ले अम सरकारनि सामुंसि अम अरनग बीजेपी को कांग्रेस को दिप्रामथा कोनो कक सिफाया सरकारनि दायित्वसि किन्तु बनतैसे राजनीति खाय दंगो ताबोनि सरकार बीजेपी सरकार ताब कब नक माननी प्रधानमंत्री आवास योजना PMAY हमनी अमबा बनि सामुंसि बन रनानि किन्तु बनतैसे राजनीति खाय दं जे चीनी दल खाया चीनी दलिया बन नक तारदि बन खिथाय तारदि बन हाय तारदि हाय हिनि बनतै राजनीति चीनी को हंगे जों राजनीति खाया जों जे मा थाय बर जे मानानि उपयुक्त बर बननो रनाय एवं शुधु सरकारी
स्कीमनि बेनिफिट या चीन बरक निजे अधिकार दंमानि सरकार ताबक बीजेपी सरकार होंदि कम्युनिस्ट पार्टी सरकार होंदि बर चीन बरनि अधिकार कक्त सासे साया ओ डेवलपमेंट सामुंनो तुई सासे बरक राजनीति खाई दंगो जेटा राजनीति खाइनायनि उचित या बरक तो सरकार तो बुई तो वोट रवै सरकार खाइ रखा आसुक रखा जतनि बाङै बर मा खाइनाय लामा मा खाइनाय दै नुजानाय व्यवस्था मा खाइनाय खिथाइ मारनाय नक मारनाय पेन्सन मारनाय किन्तु बन तुई चाकरि खालायै जों एक लगेनो चाकरि खाइलायमानि 30 बছর आगे তিনি তাবো অন্য ওতে আসুকটা কাবাকমা তাবো ওরা ব্লক নিত আর নিগো তেবু তঙ্গো আর নিগো রুপিনি তঙ্গো দেববর্মা তঙ্গো হাগাতে रियां तंगो जों मोखां नायै सोरबा देबबर्मा सोरबा जमातिया सोरबा रुपिनि और नगो रुपिनि रक तंफानो मस रक तंफानो कोई रोइना मैया जोंनो का तमा ह वानसा रक तमा ह तिप्रा हाय हेदबा तिप्रा सा ए हनु जोंनो का तिप्रा हनु जिन बरकनो हका वानसा रक तमा ह तिप्रा जात हाय हेदबा तिप्रा जात माने त्रिपुरानि जे हानि तुसा त्रिपुरानि नकफां बननु तिप्रा जात हनु जोंका बन खाना थकबे एफांनाय किन्तु दा जेमन आसामनि बरनो तमा ह आसामिस पश्चिम बंग बा बांग्लादेशनि बरनो तमा ह बांगाली मणिपुरनि बरनो हका मणिपुरी हाय हतै ताबो त्रिपुरानि बरनो हके त्रिपुरासा अमन प्रमाण खायो अमन जोंनो साइरगु जे त्रिपुरानि नकफां हके जोंसै हानि नकफां तमानि माले जों नायनाय थांथे त्रिपुरा अमर राजानि राज्य तंमानिसै त्रिपुराखौ जों जत साइमानो जे 184 जना राजत्व खालाय थांखा गुसुक बছর 5125 बছর ও महाभारत रामायण जुग सासे और राजा से और शासन खालाय थां बनि परे ओ राजानि आमलाव बहायनो ओ फातानि राजा रकरनो फाय आक्रमण खालायफै आफ्र बिसास खालायै चिनि जमातिया रकबाय रियां रक्सि रायकसाक रायकसम हिनै राजानि सैन्य रंगै युद्ध रलायै ओ त्रिपुरा राज्यनो जों रक्षा खालायनारो हाकेसे त्रिपुरा राज्य स्वाधीन राष्ट्र तंमानिसि राजामाल राजतंत्र तंत्र बनि परे যখন भारत बाय त्रिपुरा राज्य जगुंखा 1949 साल आफ्रनि परे हिंका जों त्रिपुरानि बरक रक बुट रनानि मास एंखा 1952 सालनि सिने चिनि त्रिपुरानि बरक रक बुट रनानि मास एंखा बुट रगो आफ्र ताबक चिनि बरक कांग्रेस न बुट रखा कम्युनिस्ट पार्टी न बुट रखा बीजेपी न बुट रखा रावी बरन चीफ मिनिस्टर बरन मंत्री बरन मुख्यमंत्री चा रखा आं हंका राजनीति कम बेसि साइमेया आं हंका शुद्ध दफानि नीति चिनि फदा चिनि दफा बाके हानानि नांनाय बाके हानाय जानाय बनोस आं सानाय राजनीति कम आं बेसि साइमेया तिनि अर निग आंगु अर महारानी बे गोरों जाथिदो आनि नाय सुधन्यपति जमातिया और तुई हतंनिसि ओ क्षेत्र कुमा सरक माने बरनि बुथु एका जों सराय फराफन और निग तुई हरसं रबाय मा फायो थाङो उमिता गताबो और निग आफर जों नुगु और आसे लामा रखाया হয়তো অনেক বছর পরে তাবো ओंखा तेजपुर ता अरनि सभापति योगेश बाबू बैठमा सालायबोथ इन्जिनियार PWDO चाकरि खालायफैखा बनि अबदान अनेक दङ एदिके लामा नाजामनि बाङैता हाइनमाङै जारा लेखा गोरों जारा अफिसार रोङै फैनाय बरंनिबो अनेक पावार दं ओंखाय राजनीति खालायफानो
যদি অম হাইকা রাজনীতি খাইयै ক্ষমতা থাंमैया ক্ষমতা নামাইয়া হंगा एरियाबो डेभलपमेंट खाइमैया हंगा ताबो आनि क हंगा हाइसि जे सिनि त्रिपुरा राज्य राजामालनि चिनि बरफ हानि नकफां जे जागा फानो नकफांनि थाइमानिसि ताबो भारतबर्षावै मिलिमानि परे ताबो चिनि बरफ हातानि बरफ फाइते चिनि बरफ नक थाइ कमालाइखा नक हुक कमालाइखा तंगानि चागानि केसेबनि थांखा शॉर्ट के थानानि हंगा चिनि त्रिपुरा राज्यनि राजधानी राजानि राजा खरतंगमानि प्रथम अमरपुरसि अमर मानिकनि आमाल राजासि कतमा पुखुरि खुक लांथांमानि बनि परे अमरपुरनि परे फाइका उदयपुराव फाइका उदय मानिक्य राजा किशोर मानिक्य राजानि आमाल उदयपुराव राजधानी तंगमानि बनि परे थांका ताबो 14 देवता बारि तंगमानि खयारपुर आरो जागा राजधानी थांका बनि परे थांका ताबक जे आगरतला तंगमानि आरो राजधानी निखा যখন চিনি ত্রিপুরাनि राजधानी अमरपुराव तंगपुराव उदयपुराव तंगपुराव चारिदिके चिनि बरफ राजा बाय गोरोंलायै गांदा स्लाय तंगमानिसि अमरपुराव आं तंगपुराव नाय नैखा যত ল্যান্ড রেকর্ডস জাগাनि रेकर्ड हंगा ताकफोनो चिनि जमातिया रियां रंनि बां सालांमा रेकर्ड सुजाक दं पर्चार सुजाक दंता हंगा उ लैंड रेस्टोरेशन केस रक अनेक अर्डर खाइका हाइफानो गोबांमा खाइजाखा गोबांमा खाइजागिया उदयपुराव बाहायनो दाबो मटर स्टैंड रग रियां रंनि दुकान रक होटेल रक तंबाय मानिसि ओ ताबो केपानिया ब्लॉक मनी आरो रग चिनि जमातिनि अब तंमानिसि पारा तंमानिसि हाके सों सेकजाकते ओ फायरपुराव बाहायनो जोंसि नुखा 1980 सालनि आगे पर्यन्त आरो देबरमा गोप्लों तंमानि ताबो मा साफानो गोरैखा अम हाइके जों तंगानि चागानि नुगानि केसे बुइथाखा हा कमालाइखा हंगा ताबो जों राजनीति खालायै ताबो कांग्रेस नों थों सीपीएम नों थों ताबो बीजेपी न ताबो मंत्री सारो लाइखा सारो मानि परै जों चिनि बरफनि जे थाङै तंगानि जे हा मानानि जागा मानानि चिनि जे संस्कृतिनि जे अधिकार तंमानि जों जमातिया हदा बा त्रिपुरागो जे 19 दफा दङ 19 दफानि जे कास्टमारि ल खालायमानि आइनो सुजाक दङ जे जमातियानि माने जानिजाजा गुस्थि जानिजाजा ट्राइबेल बर'नि समाज हंके जानिजाजा कास्टमारि ल बायसि शासन खालायजागनाय काइलायानि हंके ताबो हंके मैरिज सर्टिफिकेट बर' माना एसडीएम ऑफिस बा डीएम ऑफिस आइनो सुजाक दङ जे चिनि कास्टमारि ल अनुसारे जमातिया हदानो मैरिज सर्टिफिकेट रमानाय थैलायका हंके डेथ सर्टिफिकेट रमानाय आसायका हंके बार्थ सर्टिफिकेट रमानाय हि सुजाक दङ अब चिनि कास्टमारि ल किन्तु कास्टमारि ल पास खालायै एडीसी सरा पास खालायै रहमानि परै पर्यन्त से स्टेट गभर्नमेंट থেকে अप्रूवल मायनि बाङै ताबो पर्यन्त बार्थ सर्टिफिकेट डेथ सर्टिफिकेट सार्वाइवल सर्टिफिकेट मैरिज सर्टिफिकेट डाइवोर्स सर्टिफिकेट रलाई मायांगै दं शुद्ध जमातियानिया যত 19 दफानि जे कास्टमारि ल ताबो पर्यन्त स्टेट गभर्नमेंट अप्रूवल रया माने तमांखा लैंड अलॉटमेंट खालायनायनिबो बर' अप्रूवल रया एडीसी सरक लैंड अलॉटमेंट रगानि मतो क्षमता दङ हाइफानो स्टेट गभर्नमेंट अप्रूवल रयानि बाङै एडीसी ताबो लैंड अलॉटमेंट रमाया नोंनि तंखा ताबो कास्टमारि ल अनुसारे चिनि जों निजेनो सर्टिफिकेट रमानो स्टेट गभर्नमेंट अप्रूवल रयानि बाङै रमायांगै तंखा कक बरक परे लायनायनि हिंदै रोमान स्क्रिप्ट बाइके कक बरक परे लायनायनि हमानि बबु रजाग्या गते राजनीतिक अधिकार लाइमेनि ताबुं नायदि अम हंका विलेज कमिटी एडीसी एलाकाओ हंके विलेज कमिटी एडीसी एलाकानि बायराव थांका हंके ग्राम पंचायत होय देबा के एडीसी एलाकाओ हंके 587 टा
एडिसी विलेज कमिटी फातारो हंके 579 दं अमता हाइके 1176टा যত एडिसी नन एडिसी मिलिगै ग्राम पंचायत बा विलेज कमिटी दं एडिसी एलाका को हंके जे 2016 इलेक्शन माने परे ताक पर्यंत इलेक्शन या yang di ग्राम पंचायत थांदी प्रत्येक 5 बছर ग्राम पंचायत पंचायत समिति जिला परिषद इलेक्शन निर्वाचन खलायै कमिटी खलायै ग्राम पंचायत खलायै टाइम टू टाइम रां मानै आरो हंका उन्नयन बा डेभलपमेन्ट नङै दं सिनि एडिसी एलाकायाव हंका भोटंया बा निर्वाचित बडी करै इलेक्टेड बडी करै नि बाङै सरकार तमा साका निर्नारबा इलेक्टेड बडी करिबा रां बरो हलिया हंका सामुं अंलिया के सबा साफार खलायका सिनि बरक एडिसी एलाकायाव जे बरक नंमानि सिनि बरक दफा सिनि जाति तंमानि ब डिप्राइभ दङै दंखा बन्चित दङै दंखा हायनि बाङै ताबो जों सिनि हानि जे अधिकार हिसामानि सिनि सांस्कृतिक अधिकार हिसामानि सिनि कक सिनि भाषा सिनि लैंग्वेज नि अधिकार हिसामानि सिनि राजनैतिक अधिकार हिसामानि मायाङै दंखा बन मानानि हंखाय ताबो एडिसी खामानि तेजपुरा साइथांका एडिसी माने ऑटोनोमास डिस्ट्रिक्ट काउंसिल बांग्ला बाय आई इंग्रेजी बाय के हनो बांग्ला बाय के तमा ह स्वशासित जिला परिषद माने निरग निजे सी शासन खलायसिदि हमानि ककसे बा चिन कक बोलबाय के तमा ह चिनि हा चिनि शासन माने चिनि हाव एडिसी हंके जोंसे शासन मा खलायसिनाय खलायसिदि खलायनि कक किन्तु खलायनि हंका उ क्षमता रयानि बाङै शासन खलायमालिया ताबक जमा आरो नेगो सुइजाक दङो अलॉटमेंट रनानि क्षमता रनानि कक अलॉटमेंट रमाया कक बरंग नो रोमान स्क्रिप्ट परे नानि नों रनानि क्षमता रनानि कक अब रजाया ओ कास्टमारी लॉ ना अप्रूवल रनानि कक मनो अप्रूवल रजाया हाके जोंनो बन्चित खलाय दं सबारनाय ब स्टेट गवर्नमेंट थेके मारनाय गवर्नर बने अप्रूवल मारनाय हंगा ताबो एडिसी थेके बिल पास खलाय रहय दङो हाइफानो स्टेट गवर्नमेंट बनो अप्रूवल रगय गवर्नर बाय अप्रूवल रयाङै दंखा हंगा चिन बरक मायाङै दंखा ताबो जेमन अरनिगो निरक साइमानाय अंगनवाड़ी सेंटर बालुवाड़ी सेंटर अंगनवाड़ी सेंटर हि नंगले आईसीडीएस सेंटर बनि परे एग्रीकल्चर हॉर्टिकल्चर फिशारी बजत एडिसी रनानि कक दंमानि अरनिगो पारागो अंगनवाड़ी सेंटर अम ताकफा एडिसी नि आन्दार सब्जाख बताबो स्टेट गवर्नमेंट नि चालक दं तारमाने एडिसी एलाका को राज्य सरकार नि चालक माने एडिसी न क्षमता रयाख हाइबा साइड हानिराव निरनि हा निरक शासन खलायसिदि साइड हाइनि बाङै ताबक चिनि महाराजा 184तम राजा शासन खलायथांगा ताबक जे ताबक थांग राजा तंनाय बन बुफा महाराजा किरीट विक्रम बके 185 ताबक के 186तम राजा ताबक थांग तंख ताबक तो राजतंत्र लिया हाइफानो राजा निबो साबा राजानो बफाई खरां फैसा फाइका जे 75 बছর 1952 साल থেকে तब 2026 जों राजनीति बाय गोरोंलाय दङ गोरोंलायै भोट राय फाइ दं सिन बरक टाइम हाइफानो चिन माफायनो जों मायाङै दंखा हानि बाङै महाराजा तब फायै खरां फैसा फाइका जे तब निरक हानसाङै हानि बाङै आं सागो अमर राजनीतिनि ककया आं राजनीतिनि कक साया चिनि दफा थांगानि बाङै चिनि हदा थांगानि बाङै चिनि हदा रागानि बाङै हदा दफा जाति रागानि बाङै थांगानि बाङैसो जों ताबो हानसा मांसिनाय तेजपुरा साइड थांगा ताबो हंगा गणतन्त्रनि जुग गणतन्त्र माने बरकसि क्षमतानि उत्स
hingga arah hingga tabo but rolai si kaplai mang sinai tabo ke silai pathan bai juddor ni somoya tabo ke but rolai si mapai sinai hingga tabo chini borok Tripura rajyago je borok tongo population tongo boni matra শতকরাগো 32 জন আছে tongo be bad baki hingga chini borok ya Tripura sayata hingga tabo जों दा हाइस कमुनि थांगा हंगा बाहाके मानाय बाहाके कपलाय मानाय बो हंगा ताबो एडीसी एलाकागो हंके एडीसी एलाकाओ हंके 70 आगो चिन बरक ताबो 85 जना तो 85 जना हंको आगरतला तागरतला खबजा खांका बा चिन बरक कमुनि थाङो किन्तु एडीसी एलाकागो हंके चिन बरक ताखोनो 70 आगो 85 जना तो हायनि बाङै ओ एडीसी नो যে তাবক স্বায়ত্ত শাসন খাইজান হমানি স্বশাসিত জেলা পরিষদ হমানি অমনত রক্ষা খাইনি বাঙি হিংকা তাবক এডিসি ইলেকশন ফাইসক ফাইকা তাবক তিনি হংকা 25 তারিখ 26 তারিখ